Hello लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं चैनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावनाय जालायबाय दायो थांनो नागिरदों सारियालियाव आरोना सारियालि माने कलेजाव आरोना सिगांनि कलेजावहाय सिगां फरायनाय कलेजावहाय थांनो नागिरदों जोङो मोनसे खामानि दङ लोगोजों आंजों थांगोन आरोना लोगोआ ओइ ससेयाव दङ ओमफ्राय दा आंनिफ्राय हारसिं जालांथ'सिगोन आरोना ओमफ्राय ससेनिफ्राय सानैजों ज' जालांसिगोन ओमफ्राय दायो आङो थांबाय थानोसै आरोना दायो नै बेयावहाय लोगोखौ नेफैबाय आङो मोनफैथ'वाखैनो दाबो फन हरदोंमोन आङो ओमफ्रायो फनखौबो हमाखै स्कुटि सालायबाय दं खोमा मानसिया ओंखायनोथ' फन हमाखै आरोना इयो फैगासिनो खोमा नेनोसै दसे नेनानै मोनफैबाथाय थांसै आरोना 2 hours later जोंना खामानिया जोबनानै नै दायो जानायाव हाबफैदों आरोना जोङो नै लोगोआ दहाय आं लोगोखौ खोन्थानाय जायाखैमोन ना बेनो आरोना जों सानैजों फैदों ओमफ्रायो दा जाबाय नै मम' लाबोबाय जोङो जानो नागिरदों आरोना मम' अर्डार खालामदोंमोन ओमफ्राय दा होफैबाय दसे नेबायबो दा जानोसै आरोना एसे जानानै थांनोसै नै बे देखायनायावनो खुलिलांगोन दा जानोसै बेसे गोथाव जायो दिनैसो फार्स्ट टाइम हाबदों आरोना बे दखानावहाय हटेलावहाय ओमफ्रायो माबायदि जायो टेस्ट खालामनानै नायनोसै लोगोसे जानोसैबो टेस्टल' खालामा नामा जादो लाजिदों नानिया जानोसै जोङो दायो जानायखौ र' गोथाव जाना देखायनां जाहर नङा आंखौ दिखिनो माने नै आखाइ खिथा दा नुबाय थालायलांबाय नैलाय आंखौ दिखिनो हालै लाजिदों बियो दे नोंनि जानायखौ देखायनि गुदुंबा बहनफिननांगौ जागोन ना दा जालायलै नांसै माबायदि जादों मोदै गलायलायबाय आंना गुदुङानो र' दसे गुसु जाथों नङाबा जोंनि जानायखौ बोरैबा नुगोन बेखौ जाग्रोनोसै जोङो नै सुबा दासो मोनफैदों जोंना लोंनोसै जों दाबो दंबायो दाबो दं kamu sana dah gusto dapat kayak gitu mana जाबाय थानोसै आरोना जाखांबाय दायो जाखांनानै थांनोसै आरोना ओमफ्राय नै दैया आग्लायबाय गरम बारा थान्दा नङा बेयावहाय गोजौ ना ओमफ्रायो गोजौआवहाय मानि जायो थिंनि गरमनि गेजेरजोंनो जाबाय आरोना सब गुथि जानोसै एसे नैजि आराम ओंखारो इखौ लान्था थानो बायनाव ओंखारलांसै आं ओमफ्राय नल'आ नैबे लाबाव खटक साफायजागोन होनदों नामा साफायजानि र' जोंबो एसे नामा अ बे गोजौआव साथा होनाय दंमोनथ' माथो गैला नै जों फैनायखाय साथायानो गैला खालामनोसै जोङो दायो जाजोब्बाय ना जानाया जाबाय दायो एसे फटक साफायनो जोङो फटक साफायदोंमोन आरोना नै लोगोनि मबाइलावहाय ओमफ्राय आङो हमगासिनोमोन थांनोसै जोङो दायो साफायखांबाय आरोना गासैखौबो थांनोसै फै
गरमा गरमि बोथोराबो बिराद गाज्रि आरोना गरमजोंनो अबस्था गैयै जाजोबखायो माने फटकआबोथ' मोनसेबो मोजां ओंखारखायाखै ओमफ्राय मानसिफोरानो बेनोखा नालाय आरोना ओमफ्राय फटकफोराबो मोजां ओंखारखायाखै आरो फैबाय जों दायो नै गोलोमदैया माबायदि गजोबदों थांसै आरो न' फारसे आइसक्रिम जानानै थांसै जों दायो आइसक्रिम जाहैनि आइसक्रिम नागिरहैनि फै हटेलाव हाबैनोसै जों दायो मा आइसक्रिम मोनो नायनोसै आरोना नायनि र' बेयाव माखौ जागोन अबेखौ जागोन मा हाराम दामखानाय दे बिदि खाबनिया दंना गैया आं खाबनिखौ साबसिन नागिरदों हैले बे नङा ओरै नों इदि खाथियाव होलाय बे आंखौ जानो माबा गोजानावसो खाथि जाथारनाय मोनो जानोसै थान्दा थान्दा गोथाव फैखांबाय थांनोसै दायो न' फारसे ओरैजाय थ्रुनो नै बिराद सान्दुं ना ओंखायनो हेलमेट हमनो गोनां जाबाय थांनोसै जोङो दायो